खुलुमबाय लोगोफोर नै दिनै बिराद खामानि फुंनिफ्रायनो फिसाजो मोना फैदोंमोन फिसाजोनि लोगोफोरबो फैदोंमोन सिमोन सापरियाव हाबा हरनाय फिसाजो लानियाव आलासि जानो थांबाय आंना फिसाजोआ आरो लोगोफोराबो थांबाय एकदम ट्रेन होसो होसो थांस्लाबनो हाया मोनहैबायनो आरोना ट्रेन ओमफ्राय गारिजोंबो साब्रै मानि थांजोबनो हाया स्कुटियावबो बिमायखौ कारखौ लिंहरब्रबनानै दोनहैनो होबाय आङो थांनानै फैबाय बिसोरो बेनिफ्राय दा दिनै बुधबार नालाय बुधबार इनिखायनो दिनै भेक्सिन गैयाबाबो एनएम बायद'आ भिजिटआव फैदोंमोन बेयावबो थांनानै भिजिटआव गथ' गोनांफोरनि न'फोराव न' हाबनानै फट' लानानै फैबाय 12टायानो जाबाय आं बायद'खौ गरमथार नालाय दोनब्रबना फैनोसै आरो जोंहानि न' खाथियावनो मोनसे हाबा जागासिनो दङ बिस्राबो दिनै बामोन लाबोनानै हाबा दानगासिनो दोङोनो बिहारि नालाय बिसा ओमफ्राय गाबोन पार्टि दोङो ओमफ्राय दिनै आंखौ हाबा दाननायखौ भिडिअ खालामनो लिंहरबाय थादोंमोन फुंनिफ्रायनो बिसोरा आलासिफोरनो ओंखाम जाहोनायावनो माहोनायावनो थिनहरनायावनो माबा माबि फिसाजोनि न'आव जगार हरनो लानायावनो निमु थाइनैसो हरबाय फान्थाव थाइनैसो हरबाय बानलु बिराद थाइदोंना जाहानाव बेखौबो थाइनैसो हरबाय ओमफ्राय बानलु खेबजांनि फुलिखौ हरबाय बानलु बब्रा बिनि फुलि हरबाय बेनिफ्राय थिनहरबाय दा थांबाय आं भिडिअ बनायनो थांनो टाइम मोनासै दिनै गाबोनसो थांसिगोन होननानै बुंहरबाय गाबोन पार्टि जागोन नालाय गाबोन थांखानोसै दिनै टाइम मोनासै दा आङो हस्पिटाल थांगासिनो बायद'खौ दोनना फैहैनोसै बायद'खौ माइब्रा बिदै एसे लोंहोबाय आङो ओरैबायदि फेखाबाय बायद'आ मासि गोदै होननानै लोगोफोर बयबो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलायनोसै चलो टेनसो मोनबाय गथ'फोरा बाबाया हारसिं न' नेबाय माजा स्प्रे लाबोनो होदोंमोन लाबोना फैबाय नै लोंगासिनो साजोब्बाय सिनस्रियानो अ जेन टेन ट्रेनखौ मोनदों दाबो जिरायनो मोनाखैनो गथ'फ्रा गपुर बारनानैसो जिरायनो मोनबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि रशनि दैमारि चेनेलाव बयखौबो बरायलायबाय हाजिरा मावदोंमोन गथ'फोरा जोंहानाव हा रोगानाय हा खोनाय सुटि जाबाय 4टा बारबाय नालाय आं दासो हाबायाव थांनो ओंखारदों जोंहानि न' खाथियाव हाबा दङ आं थांनोनो बाथारदोंमोन लोगो गैथ्रामोन नै न' खाथिनि फंबायखौ लोगो लाबाय आङो ज' थांनोसै फिसाजोखौबो आङो हाबा बायनानैसो थां होनदोंमोन बिब' लानियाव थांग्रोथारबाय ओमफ्राय आं हारसिं नालाय थांनोनो गोसो गैथ्रामोन गोसो गैयाबाबो ओंखारलायबाय माने थाङाबाबो आंखौ बिराद दुखु मोनथारगोन ना खाथिनिनो मानसिथार आङो মই নগ'লে যে বিৰাট বেয়া পাব এইটো কাৰণে মই যাব লগা বাধ্য लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय हाबाखौ देखायनोसै आं माने इसा बिहारि आरोना हौवाया बिहारि सिं टाइटेल लिरो ओमफ्राय बर' हिन्जावा बर' आरोना मा होनगोन बेखौ लाब्रा ना मा होनो কি ক'ব बर' आरो बिहारि পাৰিব না নাই মোক উঠাবলৈ পাৰিব বল লাহে लाहे বল थांबाय थानोसै नै ड्राइभार लादो सासे थांबाय थानोसै एबार এই ছাগলী পোৱালিটো हाबाखौ देखायलांबाय थानोसै आं मारै जादों माबायदि खालामदो बिसोरनि गामियाव आङो हाबा जाहैफेराखै गामि खाथिथार अब्लाबो बिहारि सादी হ'ব যোৱাকালিয়ে বিয়াটো কাটা হ'ল আজি পাৰ্টিতে আমি গৈ আছোঁ এতিয়া কেনেকুৱা হ'ব চাই যাওক বন্ধু বান্ধৱীসকল মোৰ গৈ আছোঁ আমি हाबासालियाव मोनफैबाय आं नै साबितु दे মোক सागेन साबितु दे बेग মই লৈছোঁ थाखोमादों नोंसोरो थाखोमादों हा ए आङो बेखौ सोरबा हारसा सानदोंमोन सिनायाखैमोन आं
आंनि चेनेल साबस्क्राइब खालामाखै बे आंनि साबस्क्राइबारफोर बिसोरो फिसाला गोजा आंनि ओरैसै फाय ओंखाम जाबाय नोंसोरो फाय होमबालाय ज' थांसै फाय ए नैथि दुकान दङ इसा दुकाननि Happy wedding Kailash with Sonita ना Sonila हिन्जाव गोदाननि नामा सनिला हौवा गोदाननि नामा कैलाश थांगासिनो दङ नै आं भितराव सुनिला माथो सुनिला हौवा गोदाननि लोगो Kamu hotel pura भर्ती नामा Hey Falisa